बारा माबा नुवाखैलै लिपस्टिक नांगौ सिख्ला जादों लोगोफोर फिसाजो देलाय होनाय तू कैमरा ऐसा देगा ये तो ऐसा होगा ना गाइस देखो सिख्लानि देलाय होदों मोजां नुदोंना लोगोफोर मोजां नुदोंना पीछे भी दिखाओ यार हाँ वाह मोजां नुदोंना आयै खिरायाबो नै गेवलायबाय मा हेलो गाइस वेलकम बैक टू माय एन हाउस ब्लॉग लोगोफोर लोग ऐसा होता है ना हां लोग तो ऐसा पकड़ते हैं ना हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय एन हाउस ब्लॉग सनाफोर मानो आंफोर दिनै फिसाजोआ देलाय होदों गावनि गोसो बायदि देलाय होदों आरोना आंथ' बिराद मोजांखौनो मोनदों माबायदि नुदों लोगोफोर अननानै खिन्था हरदो बिमाखौ एकदम सिख्ला बायदि नायनो लुबैयो आंना फिसाया ओमफ्राय देलाय होबाय आरो माबायदि नुदों लोगोफोर खिन्था हरदो देलाय होनायफ्रा नै फाइनाल लुक गाव थिननाय बायदि देलायबाय लोगोफोर फिसाजोफ्रा सिख्लायैनो थाजानो लुबैयो मोजां नुदोंना सनाफोर रिल मोनसे लानोसै मोनसे मेम'रि थाथोंसै आंनि फिसा देलाय होनाय मेम'रि थाथोंसै आरो सनाफोर गरम नालाय एकदम माने बेफोरबायदि खानाय आयला जायला आं थानो हाया मोनो आरो बोथोरा बिराद सान्दुं नालाय सनाफोर रिल बानायसै बेजोंनो मोनसे मेम'रि थाथोंसै खेबबाय थानो लुबैयो सनाफोर भिडिअ सुंदर बनाया है सिख्लायावबो बिदि देलायामोन बे गाइस सिख्लायावबो देलायखाय आं बिराद सिम्पल सिदि सादि दाबो आंनि देलाय होनाया एकदम माबा नुखादों दाबो बिदिनो आङो सिदि सादियानो लोगोफोर आं दाबो बिदिनो थाखायो गोदोबो बिदिनो थाखायो आरो बारा हाइ फाइ देलायनो उदायखाया सनाफोर चलो हेलो लोगोफोर मा होनो रिल लाना फैबाय बिमा फिसाजोखौ केमेरा हमग्रा खालामबाय ओमफ्राय गैया मोसानोनो उदायखाया ओरैनो एसे सर्ट लाना फैबाय आरो सनाफोर गोलोमफ्रुजोब्बाय नै जोंजोब्बाय गोलोमदैजोंनो नै ओरैबायदि गोसा आरो सान्दुङा ओमफ्राय ओंखामबो संबावाखै फुंनि मावस्रांजोबनानै दुगैखां लोबखां रुटि बानायदोंमोन आं रुटि आरि जाखांनानै फिसाजोखौ स्कुलाव हगार हरखांनानै दा नै दसे जिरायनायाव फिसाजोआ मा गोसोखांखो देलायलाय मामि होननानै जि मेगनावबो आइब्र' फुन होजोब्बाय आं फिसाया माबायदि नुखो नैबावबो सबाय बिमा थुना होलायनो आरो सबाय बिमा दंखायो आरो आंनाव बाहाय फिसानो खिन्थु मोगथाङाव नुयो ओमफ्राय केमेरायाव नुवा आरो ओमफ्राय बाहायनो सबाय बिमा फिसा थुलायना होबाय दानि सिख्लाफ्राथ' आरो सबाय बिमा लुबैजोबखायो ओमफ्राय आंहाथ' सबाय बिमाखौनो सैयो आरो नैबावबो दं आंना नै बावबो दं ओमफ्राय बुथारबाय थादोंसै आरो आं एसिड होनानै माबानि टर्च बेटारिनि एसिड होनानै आङो बुथारबाय थादों बेखौबो ओमफ्राय नैबावबो ओमफ्राय सिखारबोबाय थायो आरो गोदोनिफ्रायनो दं नालाय होमबा ओंखाम संसै सनाफोर गोलोमफ्रुजोब्बाय आं बिदि जायदि जायथि थानोनो हाया अबेबा गोजानाव थांबाबो आं बिदि देलायनानै थांनो हाया खानाय हगारनानै बेबायदि देलायनानै बिदि थांनो हाखाया आरो खानायफ्रा बिदिनो खाखो खुखो खाथब खुथबसो बाहेरायाव ओंखारबाबो आरो फिसाजोआ होनबाय थायो मानो देलाया मामि होननानै एसे दस्राफोरबायदि देलाय होननानै बुंबाय थायो आरो माबायदि नुदों सनाफोर आंनि फिसाजो देलाय होनायखौ कमेन्टआव खिन्थाहरदो दे स्कुटि बानायफैदों लोगोफोर ओमफ्राय मबाइलबो सोलायबाय बाल्ब फिउस जादोंमोन नालाय बेखौनो बानायफैदों बानायखांबायानो थांसै